खुलुमबाय स्टुडियो दं आं रबिन बसुमतारी मुलुगा दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों हिट वेभनि थाखाय हादोराव हाई अलर्ट दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं नंगौ फैगौ 6 दानाव दुंथाया 50 डिग्रीनि बांसिन जानो हागौ हिट वेभनि थाखाय हादोराव हाई अलर्ट थारैनो मिथिंगाया गिख्रंथाव महराव सोलायनो हमदों मिथिंगानि गुसु बारा लासै-लासैनो खमायलांगासिनो दं मख'नो गोनांदि थांनाय बोसोराव आसामनि बयनिख्रुइ बांसिन दुंथाया 45 डिग्री सेल्सियासमोन बिदुङा बोसोरफ्रोमबो 5 आरो 6 डिग्री बांगासिनो दं बेनिखायनो आसामाव बे खेबाव 50 डिग्री बारनायनि आसा दं लोगोसे दिल्ली आरो मुम्बाइफोराव दुंथाय बांनानै सिगां समनिफ्रायनो हाई अलर्ट फोसावदों थारैनो बिगियानगिरिफोरा मार्च दानाव जागायजेननाय दुंथायखौ लानानै जिंगासिदों बे खेबाव दुंथाया सिगांनि दुंथायनि रेकर्डखौ सिफायनो थांगासिनो दं लोगोसे भारताव एप्रिल आरो मे दानाव दुंथाया 43 डिग्री सेल्सियाससिम बांनो हागौ जोबोद दुंहाव थासारिनि थाखाय मिरुआरि बोथोर बिगियान मिरुआ हाई अलर्ट फोसावदों फैगौ 6 दानाव उत्तर प्रदेश राजस्थान गुजरात हारियाना ओडिशा छत्तीसगढ़ आन्ध्र प्रदेश आरो तेलेंगानायाव जोबोद दुंहाव थासारि जागोन थारैनो मुलुगाव दुंहाव थासारिखौ लानानै जिंगासिदों मोनसे फोसावथाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया लानानै फैदों बेसेन नाङै मुं थिसननाय दतमा इउएन एकाडेमि फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय लानानै फैदों इउएन एकाडेमि दतमा फरायसालिया केजि 1 निफ्राय थाखो 8 सिमनि फरायसाफोरनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय होगासिनो दं बिथराय आरो फाइलिनि थाखाय फर्म बिलाइनाय आरो मुं थिसननाया सोलिगासिनो दं बे बेसेन नाङै मुं थिसननाया मार्च दाननि 31 अक्ट'आव जोबथा सान आरो हिनजावसा आरो हौवासाफोरनि थाखाय हस्टेलनि फेसिलिटिसबो दं नोंथाङाबो नोंथांनि गथ'खौ दतमा इउएन एकाडेमि फरायसालियाव बेसेन होआजासे मुं थिसननो सानदोंब्ला 31 मार्चनि सिगां मुं थिसननो हागोन नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 7002660387 नङाब्ला 9365913183 नैबे जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लाहरनो हागोन